नों माने इसिबां माने सिन्था जाबाय थायो हावासि? नोंबोथ' मिथिगौ आदा आंनि जिउआ बेसेबां दुखुथिया। मिथिगौ हावासि। मानसिनि जिउआव दुखुनि उनाव सुखु आरो सुखुनि उनाव दुखुआ अरायदिन नुजाबाय थायो। बिनिखायनो दुखुनि दिनफोरखौ खुसिजोंनो बारहोबाय थाहरनांगौ। आंनि जिउआव सुखुनि गोजोना नुजानाय नंला आदा। नों गोसोखौ मानो इसिबां लोरबां खालामनो हावासि? आंना दं नोंनि खाथियाव। आंनो दि नोंखौ मोजां मोनो। मा? नों आंखौ मोजां मोनो? बियो जानो हाया। सासेनो बावनाय गोसोखौ आं आरो गुबुननो बावनो हाया। खुब आखल गोनां हौवानो गोसो बावल' नङासै नों हावासि। रन्जितआ सासे धोन दौलत गोनां दुथां मानसि। बेजों आंजों गोजान फाराग दं।